मोजां मोनदों मोजां मोननायखायथ' फैदों आरो गोसो जानानै फैदोंना गोसो जानानै फैबाय सिगां बबे हान्जायाव दंमोन जोङो सिगाङावलाय बिदिनो बिपिएफआव दंमोन दायो जों इउपिपिएलखौ मोजां मोननायलाय जों फैबाय आरो इउपिपिएलआव जयेन जानानै गोजोननाय मोन्दों बिसोरो जोंनि माबायाव बिपिएफआव गोबां आइजो एबा महिलाफोर दंबावो आं दिनै गोदान जयेन जानायावबो आंजों लोगोसे साबा लाबोदों इयुनाव बिसोरबो जोंजों फैफागोनाव आं मिजिं थिनानै खाजियामाटी ओनसोलाव बिपिएफ होननाय हानजाया थानाय नंला नामा दिनै खाजियामाटी प्राइमारि बिपिएफ आयज गांखंनि आफादगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन हानजानिफ्राय सा 206 सोद्रोमाफोरा इउपिपिएल हानजायाव हाबफैबाय उदालगुरि जिल्ला नं 37 धोनस्रिबियाव इउपिपिएल हानजाया देरहासार जागोननि इसारा सप्ता खनसे सिगांसो खाजियामाटी प्राइमारि बिपिएफनि आफादगिरिजों लोगोसे लाइमोन गांखं बिपिएफनि आफादगिरि आरो गोबां दैदेनगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जादोंमोन नाथाय आरोबाव दिनै आइजो गांखं बिपिएफनि आफादगिरिजों लोगोसे गोबां बिपिएफ बिजेपि हानजानि सा 206 दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थि हानजायाव हाबफैबावबाय थारैनो बिपिएफ हानजाया खाजियामाटी ओनसोलाव बिग जिर' जागोन नामा दिनै नुनो मोन्दों फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हानजानि बिजाथिया देरहागोना रोखा जानायखौ दिनैनि बे जयनिं हाबाफारिखौ सामलायो धोनस्रि ब्लक इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बाबिल दैमारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु इउपिपिएल हानजानि सिडब्लिउसि ब्रह्मन बाग्लारि बिथाङा हाबाफारिखौ बेखेवना होयो धोनस्रि ब्लक टिसिएलसिसिनि मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि बिथाङा खौरां बिबुंथिनि गेजेरजों धोनस्रि ब्लकनि टिसिएलसिसिनि मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि आरो जयनिं जागिरि आरो धोनस्रि ब्लक इउपिपिएलनि नेहाथारि बिनय बसुमतारी बिथांमोना मा बुंखो नायनिफै मोनदों मोजां मोननायखायथ' फैदों आरो गोसो जानानै फैदोंना गोसो जानानै फैबाय सिगां बबे हान्जायाव दंमोन जोङो सिगाङावलाय बिदिनो बिपिएफआव दंमोन दायो जों इउपिपिएलखौ मोजां मोननायलाय जों फैबाय आरो इउपिपिएलआव जयेन जानानै गोजोननाय मोन्दों बिसोरो जोंनि माबायाव बिपिएफआव गोबां आइजो एबा महिलाफोर दंबावो आं दिनै गोदान जयेन जानायावबो आंजों लोगोसे साबा लाबोदों इयुनाव बिसोरबो जोंजों फैफागोनाव आं मिजिं थिनानै थाबाय थेंकिउ जाना माबायदि मोनदों मोजां मोन्दों ओमफ्राय बिपिएफ समाव जों जेबो मोनाखै जेनेबा दा इउपिपिएल समाव जोङो दावगाबोनायखौ नुबोगासिनो आरो ओंखायनो जों इउपिपिएलखौनो मोजां मोनो ঘর পাইছো লিটিং পাইছো ভালে আছে রাস্তাতে थांनाय सप्तासे सिगाङाव खाजियामाटी बिपिएफ हानजानि आफादगिरि प्राइमारिनि आफादगिरिजों लोगोसे लाइमोन आफादनि आफादगिरि बिथांमोना फ्राय कमिटियानो जोंजों जयेन जादोंमोन आरो बिनि उनावहाय दिनै नैबे खाजियामाटीनि जि जौसां बैसागु जि जौसां बेवहाय फ्राय महिला 206 जन गासै महिलाफोरा बा आइजोफ्रा दिनै जोंनि इउपिपिएल हानजानि जिफोर खामानि मावनाय बा बे ओनसोलाव जिहेतु जोङो दिनै गोबां रोखोमनि जोङो जौगानायनि खामानि मावबाय लोगोसे अनसाय बिथांखि होदों गियान सोरां बिथांखि होदों आरो माइनाव सोरां बिथांखि होदों आरो फैबाय थानाय दिनाव जों बिदिनो अरुणदयबो होदोंमोन आरो होबाय थागोन दा बेफोरखौ नुनानै बिसेसकै बे खाजियामाटी ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा बिथांमोना जायफ्रा भटार्स माने बिपिएफनि भटार्समोन सोरबा बिजेपिनि भटार्समोन बिथांमोनाबो फैनानै जोंनि दलाव दिनै जगदान जाफैदों आरो बिथांमोनखौनो दिनै बरायनायजों लोगोसे जोङो बेवहाय जोङो जगदान मोनसे हाबाफारि लादोंमोन बेवहाय गासै 206 जन महिला आइजोजों लोगोसे सानैसो माने हौवाफोरबो दं बिपिएफनिनो मावथि गोजा गासिबो आरो भटार्स वमेन सेलनि दैदेनगिरि भाइस प्रेसिडेन्टजों लोगोसे गासै बिनि आइजोफ्रा दिनै बिपिएफआव जगदान जाबाय आरो बिनिफ्राय खाजियामाटी ओनसोलाव फ्राय साफा सानै सोरबा थाबावनो हागौ बिथांमोनाबो फैगोन जों खावलायहरदों बे साननैसोनि गेजेरावनो बिथांमोनाबो फैगोन बिसेसकै गाव गावनि न'खरनि बा बेक्तिगत उसुबिदानि थाखाय बिथांमोना जयेन जानो हायाखै नाथाय बिथांमोनाबो फैथों जों बिथांमोननि थाखायबो जोङो दरजाखौ जों खुला दोनदों